Tipra Matalo, Kumagrai, Roto, BJP, CPIM, Yakar, Panel, Kabar Kubailam, Sogo, IPFT, Yakar Panel, Kabar Kubailam, Sogo, Abai Kubailam, Sogo, Tipra Matalo, Kumagrai, Yam Raja Shalom, Jatana Hamba. बो जगह बस बुतार और बस फैमिली जॉइन कर बो पार्टी ने तेरी पूर्व पूरा सारा विलेज कमिटी ने अंदर टोटल 69 फैमिलीज 143 बुतार्स आईपीएफटी बीजेपी सीपीएम आकर जॉइन कर उन्हें कोई दिन सकाम बो साले सकाम ने सकाम चली कैसे जॉइनिंग प्रोग्राम आ प्रोग्राम बीजेपी ने होल लेवल कमिटी प्रेसिडेंट जॉइन कर तेरी बो बुल लेवल कमिटी सेक्रेटारी जॉइन खापेजा एकरा मोथा दिल्ली दिल्ली न सिली माइ जॉइनिंग प्रोग्राम ओइ तंगो सारा एडीसी इलाका सारा त्रिपुरा न माइ के सिली तब जॉइनिंग प्रोग्राम दले दले खाइतंगो त्रिपुरा मोथा सासांग ग्रेटर त्रिपुरा लेनी मूवमेंट स्ट्रॉन्ग खनि बागै लास्ट फाइट 2023 सिल महाराजा बे साखलाइजा आ लास्ट फाइटो जों कपलाय उमने बागै खाइतंगो सिनि कोइमु जतो तब सीपीएम बीजेपी आईपीएफटी खाइतंगो हजन बागै बसकांग से ग्रेटर त्रिपुरालैंड सानमानी आ ग्रेटर त्रिपुरालैंड मूवमेंट त्रिपुरा सारा 19 दफा तंग जतनि बागै बिन बागै जतन सुबास माखानि जतन फान मारनाय बे साल से त्रिपुरा मोथन स्ट्रॉंग खाय राय में बिलीव 2023 सुन कापलाय उंनाय बिन बागै सिरि जता खूब बुखो तंग बीजेपी खाइतंनाय सीपीएम खाइतंनाय आईपीएफटी खाइतंनाय रक तब दले दले जनि खाइतंगो आरो खाइबेनानि बागै जे तंनाय रनो सिरि कोइमु जतन पाइबले हामबाय इनके पूर्व रिसिवली दुईटा बुथ बीजेपी नि अंदर तंगो 66 और 67 बुथ 67 बुथ नि आं कैसा बीजेपी नि सेक्रेटारि हिसाबै आं सामुं तांमाने आं 2015 गनो जयनि रगो 2015 नि ताबो 2021 इनके 6 बছর आने जाबत आं सामुं तांमानि फले जे बीजेपी आईपीएफटी नि जे सामुं तांमानि हामियानि बागै आं जे नखा जे चिनि महाराजा जे सामुं तांमानि कामनि बागै सामुं ताङै ताबो जत चिनि 19 दफा जाति चिनि टिप्रासाना थांनाय हियै खाइफे माने सबना हामजागै आं ताबो जे चिनि टिप्रासा चिनि महाराजा नि सामुं तांगै आं बसकाङो आगौनाय हे आं बनि बागै आं याकरि फेका आं बसकाङो चिनि टिप्रासा 19 दफानो मथांनानि बागै आं मस्तुक सामुं तांनानि बागै आं टिप्रा मथा आं जुगदान फेका आं 69 फैमिली गो 143 वोटार्स नागै आं ओरगो दिनै टिप्रा मथा आं जॉइनिंग फेका ते टिप्रा मथा आयुलक थ ते बसकाङो जों ग्राखै सामुं तांनानै जथनना हामबाय जानांगौ आं जथनना खुलुमका